Hello friends, dayo आङो मोनसे जोंनि गामिनि आयं आरोना बियो ड्रागन फ्रुइट्सनि खेथि खालामो बिखौ बिथांखौ लोगो हमनो थाखाय फैदों आरो आं स्कुलनिफ्राय बाहेर फैदों बिथाङा मोनसे खामानि मावगासिनो दङ स' जों नायनो ओमफ्राय नोंथांमोननो आङो दंफांखौबो देखायगोन आरो नोंसोरो नायबानो जाबाय दे बिथां वर्कार्सफोर दङ बेवहाय गावनो हाग्राखौ दानगासिनो मा खालामनो थिनदों बेखौ? हा? ड्रागनाव होगोन? फिथाइखौ आनदावसिगोन बेयाव नामा? बेखौ दायो फिथाइ थायसिगोन नालाय बेनिखाय दायो बेखौ इदि बानायबाय आरो ओमफ्राय फिथाइखौ थाइबाला बेखौ आनदावसिगोन आरो न' ओमफ्राय इसोरबो खामानि मावगासिनो दङ बेबायदि हाग्राखौ फुदों आरोना बिसोरो फुरा गायजोबदों आरोना गासैखौबो ड्रागन खेथि खालामजोबदों जों गामियाव फुरा दोंफ्रामजोबो गासैहाबो फांसेबाबो दङ आरोना सबै माइजू आमा हेर्दै मैले अघि के भन्नुभएको थियो नि ल्याउनै बिर्से बिसोर आंनियाव जाग्रा बिहरनो हेर्न देखेँ आं स्कुलाव थांबोला आं बगाबोबाय कस्तो लाग्यो यो काम गरेर दामी मजा मजा लाग्यो मरमी त नि हौ माइजू खबर कस्तो छ आंनि किन होदों बिसोरो मरमी भात केरेला लोबो नै बिसोरखौ देखेन केकपिन देखेन नै आमै का सावतालेर रकम देखा पाबो नाय देखाइस मोबाइल में देख देन मोसादों हनै हाजार आमै पनि काम गर्नुहुँदैछ धमाधुम खतरा काम गर्नुहुन्छ यदि तपाईहरु पनि काम गर्ने मान्छे चाहिन्छ भने मलाई कन्ट्याक्ट गरेर भन्नु म यी माइजूहरुलाई आमाहरुलाई पठाउँछु लगिदिन्छु यता पनि काम गरेका गराई बिहानदेखिबाट पानी पर्दा पनि छोड्दैनन् नि माइजूहरु आमाहरु घर पनि जाँदैनन् बिचराहरु पानीमै भिजेर कति काम गर्छन् यी यता आमै नि आमै आमै भोलिपर्सि फलेपछि खानुपर्छ यो माइजूफोर बिथिंनि ड्रागना देरजोब्बाय बेफोरखौ दासो गायदों आरो नै बिथिं ड्रागन आं दाख्लै बिबार बारनायावनो लाफैनो नागिरनाय आरो बेखौ दायो नै बेबायदि जाबाय आरो बिबारा मोनायावसो बारो नालाय ओमफ्राय आङो फुङाव टिउसन लानायखाय फैनो हायासै फुङाव आंखौ आयंआ कल खालामनानै लिंहरनायमोन नै बेबायदि जायो आरोना देग्लाय बेसेबां फानगोन आं सोंनाय जायाखै नै बिबारा बेबायदि आरोना मोनायाव बारो बिराद मोजां बारोनो दै मोनायाव जोंहानि न'आव दङ खिन्थु बिबार बारथ'वाखै आरोना नै ओरैबायदि मोजांखा जानोबो बिराद टेस्ट नाङो आरोना सोर मोनजाफेराखै जों गामियाव हायनानै लांफायो दे बेफोरखौनो ओरैबायदि बागान गिदिर दङना थिंखौ देखायजेननो दे आङो नै बेबायदि खुन्था गायनानै ओमफ्राय खुन्थायाव बेखौ ओरै ओंखारहोफिननो नै बेबायदि ओंखारहोफिननो बेखौ होयो आरोना बेबायदि जामफ्रुफ्रु जागोन ना होमबासो बियो ना नै फिथाइ थायथारसिगोन नोंसोरो जागोनबा लांफाय जोंनि गामियाव आंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो नुखाबाय बाला लांफैनो हागोन दे नै बे थायहांदोंसै थायबाय माने जाबायानो खोमा नै रेड जाबाय आरोना बेबायदि गोजा जायो दे बे गोजा जादों गोजौआवखाय एसे बोरैबा नुदों दे नै गोजा जायो आरो नै बिबार बारदों दायो खायसे थायदों आरो बेल' नङा आयंमोनहा न'आवबो दङ आरोना न'आवबो बिराद जाब्रा गायनानै दोनदों न'आवबो मोनो नै बेबायदि ड्रागन नै बिसोर आंखौ मानोबा मिनिगासिनो लानाङा होनदों आरो गावसोरखौनो लाबा मालाय मा जानो ना गावसोरासो फेमास जागोन दा बिराद खामानि मावनो बिसोरबो बेयावनो आयंदों सानहर मावफायो आरोना बिसोरो बे बिराद लाजिदों गोजा गाननाया पिलियम नो हनै
दे आयं खै बिगा दोङो ए ड्रागन बागाना गासै दङ 7 बिगा आयंआ बिराद हाबा मावोना बेयावनो सानहार हदाय वर्कार्सफोराबो थाबाय थायोना बेयावनो ओमफ्राय बै फुलिखौलाय मा फानगोन नामा फुलिया फानगोनबो ना ओमफ्राय बेखौलाय बेसेबां केजियाव फानगोन फिथाइफोरखौलाय मिथिया सिमोनथ 230 टाकामोन केजि पाइकारि रेट देग्लाय दाम मिथिला मिथिथला आरो जुननि 23 तारिखआव ओंखारगोन बेयो जुननि 23 ओमफ्राय आङो थांनोसै रायजोफोर बेसेनोसै ओमफ्राय बेयाव आयंआ बिराद सान हर हाबा मावो गावगायबो वर्कार्सफोरखौबो लायो आरो गावगायबो बिराद खस्थ' खालामफायो आरोना फुलिया बेयाव दङ आरोना फुलि बेफोरखौ खायसेखौ न'आव गायगोन बिदिनो गायबावगोन ओमफ्राय खायसेखौ फानगोन सोरनोबाफोर नांगौबोला मा ए हाइब्रिद ने बियो लकेल नङानो आरो नै हाइब्रिद आयंआ साननो हाइब्रिद होनोना हाइब्रिद होनो आं मिथिया नै जिखुनु जा हाइब्रिदनो आरो बेयो नै खायसेखौ फानगोन बिराद बुरजा दं बे साइडजोंबो दं ओमफ्राय साइडजोंबो दं ओमफ्राय बेखौ फानगोननो ओमफ्राय माखासेखौ न'आव गायगोननो नोंसोरबो सोरबाफोर गायनोबाला जोंनि गामिनि बायदि बेबायदि बनायनोबाला आयंनि बायदि बनायनोबाला लांफैदो आरो गाइस थ' गाइस नुबाय नोंसोरो बेसेबां गिदिर आरो माबायदि जायगायाव दङ माबायदि गायो मा डिजाइननि जायो ओमफ्राय मोजां नाङो आरोना बे जायगायाव नायनानै ओमफ्राय थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय लोगोसे आरोबाव नेक्स्ट भिडिअआवबो बेबायदिनो नायबाय थादो दे थ' आङो ओंखारबोबाय न'आव थांसै दायो ना गायनो बाखौ ए बन्द' खालामना होफिनबाय आरोना आयंनिखौ सिखाव हाबगोन नालाय फुलिखौ खावना लांगोन सोरबा